खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे दुखुनांथाव बाथ्रा फोरमायनो नागिरदों हरखाब जानाय जाथाय गंसे सासे न'खरनि न'आव अर खामनाय जोबोद दुखुनांथाव जेरै जाय न'आव अर नांदों बे न'आव अर नांनाय न'खराव जिहेथु जाबाय बे जाथाया बे जाथायखौ बुंनो खुगायाव राव गैयै बायदि जादों जिहेथु मानो होनब्ला बे अबस्थायाव जाय न'खरा दा दं बे न'खरासो दुखुखौ मिन्थिगोन थिग बिनि सायावनो आंना बेनो जाबाय जिहेथु फोरमायनाय रायजोफोरनो जिहेथु माबायदि बे न'आ खामखो बेनि सायाव आं माखासे गासैबो थासारिफोरखौ दिन्थिग्रोनो आखायाव लाबाय बेनो जाहैबाय बे 2 नं नावकाटा गामिनि सासे गंसे न'मोन बे न'आ मैया मोनायाव हरखाबै अर नांनानै नैबेबायदि थासारि जाबाय थासारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय जिहेथु माबायदि जानाय माब्रै जालांखो जे खामबाय थानाय आरो बे खामखांनाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिहेथु बेयाव गोबां जिहेथु खामनाय मुवाफोरखौ नुगोन नै बेयाव जिहेथु मोनथिनाय बायदिब्ला बे न'आव मोनसेबो फिसा बिजिजों समानबो मुवा बे न'निफ्राय बोखांनो हायाखै होननानै जों एसे मिन्थिदों दा बिनि सायाव जों मिथिगोन दा सोरगिदिं जिहेतु न' खामनायनि जि थासारि बे थासारिखौ नै जोङो दिन्थिग्रोनो आखायाव लाबाय नायदो बेफोर जाबाय फांखामोन खामनानै हांगार जाबाय बेफोर फांखानि माबामोन फांखामोन बेफोरो बेयो जिफोरमोन सिरि रिजिं ना मा होनोमोन बेखौ दे बेनिफ्राय थक्ता बे गंसे न'खरावनो बेयावनो थानाय बेयावनो जानाय गासैबो फिसा डकुमेन्टस जिहेतु न'खराव मा नांगौ मुवाफोर थायो बेफोरबो गासैबो बेबायदि खामनानै सेवहांगार जाबाय होननानै जोङो बुंनो हायो हयथ' गोबां न'आवथ' जोङो गोबां नांगौ बायदि थाखा फैसाबो दोनो हयथ' बेफोरबो खामजोबदों जानो हागौ मानोना मोनसेबो बुस्थु बासायनो हायाखै हिसाबै जितु जों नांगौखिनिखौसो पकेटाव लायो जितु पकेटाव लानायनि नांगौनि बारा जे एसे थायो बेबोथ' न'नि बबेबा बाक्सुआव बायदियाव दोननाय जायो सारायफोर मानि खामनानै जितु माबायदि खामख्लाबलायलांदों बेखौ नुनानै मिथिगोन नोंथांमोना बे साराया मोनसे मोजां साराया बेबायदि खामनानै माबायदि जादों थिग नैबेयाव मोनसे बुस्थु दंमोन जितु जि दोनग्रा गद्रेज नैबे गद्रेजआ माबायदि खामदों बेयावनो गोबां जि जोम मोनफ्रोमबो माने गोनांथि गोनां जि जोम बेयो बेंक पासबुक नामा मानि पास बायदि बेयावनो गोबां बुस्थुआ जोंना दंजोबोमोन निस्सय बेयाव बेबायदि अबस्था बेयावबो माने जेबोआनो थाखायाखै मा बुंनो बेखौ नुनानै बयबो मिथिखादों दा एसे मिथिना लानि जितु बेसेसो समावमोन आरो थारैनो बेनिफ्राय मा बोखांनो हामारखो थिग बेखौ एसे मिथिनो जों नाजागोन सोर मिथिगोन एसे बोखांनो हादोंना हायाखै जेबो हाखायाखैना ओरैनो न'खरनि मानसिजों एसे सावरायनि बिथाङा जिथु फोरमायगोन ओरैनो गोनांथि मा मुवा न' गंसेयाव थायो थिग बेखौ ओरैनो बे न'आव मा बुस्थुआ लुकसान जादों नोंथांनि आंनिथ' इयाव टटेल डकुमेन्टसफोरा थांजोबखाबाय नालाय न'खरनि आइनि जोंहानि सासेनि आंनि जोंहा राजामोननि गासैबो माने जि जोम फारसेनिफ्राय लानानै माने जेबोखौनो बासायनो हाखायाखै माने थांखाजोब्बाय आरो बेयाव माने ओरैनो गोनांजों लोगोसे रांफोरबो दंमोन नामा राङाथ' बिदि गैयामोन माने एसेबां ओरैनो न'खर सोलिनो आन्था खरसा जानाय दंमोन आरो जिखुनु ओरैनो बहा दंहैयोमोन होनदों बेयो आदानि न'आव माने जोङो इयाव माबा गेसाव माने ओंखाम संनानै माबा भाजि संनानै गेसखौबो बन्द' खालामदो होनदों सासेया मोजां खालामखांनानै माने जोङो थाम्फै अरदो होननानै धुप मोनसे जलायदोंमोन थाम्फैनि धुपआ धुपआ जानो हागौ जोंजोबाखैमोन
ओमफ्राय जोंजो बेयाव माने गेसा लिक जानानै माबाबाय ओरै गोसारजोबनानै ओमफ्राय बे जिथु थाम्फैनि धुप सावनायनि गेजेरजों गेसाव नांनानै बे न'आ खामदों बेबायदि आरो आं इदि दाउट खालामदों बेनो आरो जागोन बेनो निस्सय नंगौ दा खहाया मोनसेबो नोंनि डकुमेन्टसनिफ्राय लानानै जेबो थाखायाखै बेयाव न'आव जि बुस्थु गोनां बुस्थु थायो मोनफ्रोमबो बुस्थुआ खामदों मानो होनबा खामजोबखादों मानसि गैयियाव खामनाय नालाय नङा होमबा आरो बेयाव साखाथि फाखाथिबो न'आ एसे गेसें एसे गेसें नोंसोर थांनाया माने न'आव बिदानि न'आव एसे बैसागोनि बेरायनो माने खौरां लानो खाथिखाय से घन्टासो जाहैदों आरो से आदा घन्टासो लाहानि न'आव ओंखाम जाहैखादो थांनानै ओमफ्राय जा ओंखारबोनायजो थौ बेरनाय खोनाखादो ओमफ्राय खारबोनायजो खामखाजोब्बायानो लोगो लोगोनो जोबखाहैबाय जोबखाबायना ओमफ्राय इदि खामख्रायजोबना गोलैजोबनानै माने सेवहांगार जाना थाबासो माने मोनफैबाय आरो जोङो फुरा एकदम फालें सालें जि जोम गद्रेज सकेस टटेल खामजोबखाबायमोन माने जों मिथिबाय बेनो बिथांनिनो न'मोन बिथाङा फोरमायनाय बायदिबा जिहेथु नंगौ दा बे समाव बिथांनिफ्राय आरो गोलाव खोथा रायलायनांगौ होननानै सानाखै जिहेतु नुबाय बेयाव जोंनि मददनिसो गोनांथि जिहेतु गंसे न' खामनायाव सासे न'खरा बेसेबां खहा जायो थारैनो बेखौ जों बुंनानै फोजोबनो हाया मानो होनबा जोङो डकुमेन्टस मोनसे बानायफिननो आरो बेयाव बे न' गंसे लुफिननो आरो बेयाव फिसा फिसा थानाय जितु संसार जानायाव गोनांथि बुस्थुफोरखौ बुथुमफिननो थाखाय माबायदि रायजो राजानि अननाय आरो मदद आरो बिथाङा बेसेबां आरो गोलाव सम बेखौ बुथुमनो थाखाय नांफिनगोन बेखौ आरो बुंनानै फोजोबनो हाया बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोन सांग्रां थानाया जोंनि मोजां जिहेथु जोङो बेफोरनि गेजेरजों मोनफा मोनफा गियान सोलोंनो हायो जा जाबाय बे जोंनि जानायनि गेजेरजों जों मोनफा गियान मोननाय खिन्थु जाय जादों बिथांखौ जे बिथांनि दुखुआव जों बयबो मदद होनांगोन बेखौ आं खावलायनानै आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनि गेजेरजों दिनैनि जिथु जानानै थांनाय आरो समखौ हयथ' नोंथाङा बेसे समाव जामारनाय बेखौ मिथिनाय नङा खाथिनि मानसिया सोरबा मिथिगोन ओरैनो बेसेसो समाव जादों बायदि आंनि आन्दाजाव माने 8:10 जादों आं आन्दाज नांजेननाया खालामदों हमना ला बिदि नोङो 8टासोनिफ्राय मोनफैनाया बेसेसो समाव मोनफैनाय 9:30सोआवसो मोनफैनाय जादों आरो 9:30 होमबा माने बेबायदि खामखांनानैसो नोंथ' मोनफैखादों आं खामख्रेबजोबखाबायमोन माने न'आनो होमबा बेयो खमबाबो से घन्टा जाखादों आरो घन्टानि सिगांसो खामदों माने 8 बाजिसो समावनो बिदियाव खामदों आरो 8 बाजि बा 8 बाजिनि खाथि बेबायदि समाव बे अरा नांदोंमोन 2 नं नाहरबारि गामिनि नावकाटा 2 नं नावकाटा गामिनि ओरैनो मुंखौ मा होनोमोन मलेन बसुमतारी मलेन बसुमतारीनि न'आ हरखाब अरनि जोंनायजों बेबायदि सेवहांगार खामनायजों सेवहांगार जानानै थांबाय बे बैसागु बोथोर बयनिबो रंजानाय समाव बिथांनि न'खराव दुखु खिन्थु बे दुखुखौ जों बयबो मदद होलायनांगोन आरो बेफोरनिफ्राय जों माब्रैहाय सांग्रां थानो हायो हदाय बेखौ जोङो नोजोर होनांगोन आरो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै बयनिफ्रायबो बिथांनो अननाय आरो मदद मोनगोन बिथाङा आरो बे फिन बिथांनि न'खरा आरो मोजाङाव अबस्थायाव फैफिननो हानाय बयबो अनसायगोन बेखौ होननानै आं अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों